পরিবারে টোটাল 495 ভোটার ঘটনা জেলা ত্রিপুরা এবং আরও অন্যান্য বিভিন্ন দল ছেড়ে আমাদের পার্টিতে যোগদান করেছে। তিনি মুখা করমসরা হাতি दायो बीजेपी दंनि कायसा जयनिं प्रग्राम दंमानि जयनिं प्रग्रामाव जों नुखा प्राय 150-200 जना तिप्रा मथाय आकारे जयनिं खायो होनैबो काबांबा ससियेल मिडिया काबांबा कक सालाय दंगो किन्तु आं तिनि हास्टेल जत लोक साना मुसुगो तै 48 करमसरान जत सेंक्रा गोनां साना मुसुगो तिनि करमसरा जे जयनिं अंमानि और जे जयनिं खानि रक आईपीएफ तिनि बर रकसे आईपीएफ तिनि सेंट्रल कमिटी ने जीएस दंगो मानिक कलय तै अर्गानाइजिंग सेक्रेटारि सुरजित देवरमानी लिडारशिप बाय बगर मात्र 25 भोटार से बक जयनिं खायो तिनि बक 25 भोटार जयनिं खायो बक तिनि काबां मा जयनिं खायो बक साका अबनो जों बेलेखिनो लासि मासिं जाहाय मा दंगो तिनि हास्ते बीजेपी सरकार रंगो तिनि बक सेंट्रल बक सरकार हास्ते बक सरकार किन्तु बक जयनिं खायो मात्र 25 जन भोटार किन्तु बक अबनो बक सोशल मिडिया गो 200 250 300 नि बक स्प्रेड थायो बेले लासिमा सिंसा अबनि बागै तिनां साना मसुल 48 करमसन बाहातै 48 करमसरा भविष्यत वर्तमान भविष्यत एकमात्र बुबाग्रानी फान बुबाग्रानी साया बुबाग्रा सामब्लि सिमसि 48 करमसरा दंगो अनबे केसो वराना नांगिया जे अफाय काबुंगा कक जे जयनिं दंमानि कक सिलसामानि अब केउ बक फल्स बक स्टेटमेंट नुगो अनबे वराना नांगिया जों ठीक दंगो 48 करमसरा जत ठीक दंगो जों बासकां 2023 जों फुंनाय जे 48 करमसरा बुबाग्रा लगै जों दंगो जत 48 करमसरा रक अनि बागै जों दंगो तिनि नुखा जिनि एमपी साहेब ताय जिनि बिरोधी दलनि नेता एमडीसी बंनि लिडारशिप बाय जे बर जयनिं प्रोग्राम थाइमानि मात्र 25 भोटार जयनिं खायो आईपीएफ तिनि दल और तिप्रा मथानि मासापुं करै सीपीएम निबो करै कांग्रेस निबो करै और शुद्ध मात्र आईपीएफ तिनि किसु पंथी बक्स थिंगरो जयनिं खायो अबनि बागै आईपीएफ तिनि एनसी पंथी आईपीएफ तिनि एनसी पंथी कयजन बगर थां जयनिं खायो और तिप्रा मथा बया सीपीएम बया कांग्रेस बो जयनिं खाया अबनि बेंक साना मुसुगो जों बासकांगो आं हास्टेल जतुल कोन कइनाय जों बुबागाराम जों थानसाखै बन लगे रगै बासां जे तिप्रा सारक जे एत्त बसो जे थुंजागै स्कुल जे फैमाने जे जों बुइनि बासाबाय जों तिनि राजत्व खाय जे इनफ्लुएंस खाय फैमाने जों अरनाते मुक्ति मानन एकमात्र जों बुबागारासे अन बागैनो जों थैपुं थांपुं जों लांमा तंसा प्रान्त जों बुबागाराम लगे रगै बुबागाराम आथाग रगै जों बुबागारानि बाय पाल दङ जों तिनि जे बबेसिनि थिनां पाइथांनि चबा पाइथांनि चबा जों ग्रेटिव प्लेन जों सक्सेस खानायनि बागै जतन गयै जतन लगे रनाय बागै हायदो खयै आं आनिकक इनो बाके जतन हामबाय।